तो रायजोफोर गिबियावनो बयखौबो खुलुमहरनाय थालायबाय गोथार गोसोजों फिन आरो खनसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लालायबाय रायजोफोर आङो दिनैबो माने नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो जोबजासे नायनानै नोंथांमोना भिडिअखौ मा रोखोम मोनदों कमेन्ट खालाम तो रायजोफोर भिडिअआ दिनैहाय माबे टपिकखौ लानानै सावरायनाय जागोन बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबासो मिन्थिगोन बेखायनो आंनिफ्राय रिक्वेस्ट खालामनाय थाबाय जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोसे जोबथारनायाव जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनो दाबाव लोगोसे आंनि बे चेनेलखौबो नायना ओरैनो दागालां प्लिज नायनानै नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अलाव होनानै लादो तो चलो रायजोफोर भिडिअ थांदिनि तो रायजोफोर दिनैहाय जोंना 18 तारिख खालि सेन्ट्रेल जेलाव थानाय XNDB फोरनि जे 8 जननि बावहाय जोङो ससियेल मिडियाआव नुदों जे 8 जन बिथांमोनना जे जोबथा बिसार जानो थांगासिनो दं 18 तारिख खालि हयथ' फासियाव थांगोन हयथ' माने लाइफ साजायाव थांगोन हयथ' गनायाव थांगोन आरोखि ना तो बे गासै अपसननिफ्राय सोर अबाव थांगोन सोर अबाव फैगोन बेखौथ' जों बुंनो रोंला किन्तु जों खोनानाय बायदिब्ला आरोखि ना ससियेल मिडियाआव नुनाय बायदिब्ला मोनथिनाय बायदिब्ला खोनानाय बायदिब्ला माने जोंना 18 तारिख खालि जे बिसिनि बिसारा फाइनाल जानो थांगासिनो दं रायजोफोर आं बेखौ लानानैनो नोंथांमोनजों एसेब्लाबो सावरायनो भिडिअ ओंखारबोनाय जाहैबाय तो नोंथांमोना क्षमा खालाम आङो दैलिग माने भिडिअखौ हगारनो हायाखै तो बोथोरा थिग जाब्ला आङो होगोन तो रायजोफोर बेफोरखौ बार होदो माने मेन बिसयाव जोङो थांदिनि भिडिअ क्लिप नोंथांमोना देखायनो सानदों नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रोनानै ला माबायदि मोनो बिसिनि बाथ्रा बुंनायफोरखौ खोनासंग्रो आरोना ओमफ्राय जोङो बे टपिकनि सायाव सावरायगोन पूर्वोत्तर में शांति आया है माबा खालामगोन क्लियार खालामगोन माला बख'गोन बिदिनो मास मोनथाम गाहामजों खनसे हरो दसेल' रायलायनो मोनो फंसे फंनैल' मा आंहा न'खर फोथांनांगौआ बिराद गोब्रासार दिनै बे फैसाखौनो हौवाया जिउ गोमालांबाय रायजोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोनदों नोंथांमोनहाथ' भिडिअ क्लिपखौ ससेब्लाबो नुबाय आरो माखासे मानसिफोरनि बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोनहा खोनाबाय आरो जाय NDFBनि परिबार जेलाव जोबजानाय बिसिनि बिमा बिफानि बाथ्राफोरखौबो नोंथांमोनहा खोनाबाय खोनानानै नोंथांमोनहा मा रोखोम मोनदों बेथ' नोंथांमोननि गोसोआव थाबाय स' आंनिफ्राय बुंनो साननाय बाथ्राया बेनो रायजोफोर दिनैहाय बिटिआरआ एकर्ड जानानै माने जोंनि बड'लेण्डआवहाय माने बिटिआर लास्ट जे एकर्ड BSc BTC बिटिआर जोंनि बड'लेण्डआवहाय मोनथाम एकर्ड जाबाय रायजोफोर मोनथामाव लास्ट एकर्डआनो बिटिआर दिनै NDFBफोरखौ लानानै मोनसे एकर्ड जादोंमोन जे बिटिआर मुंनि दिनै बे बिटिआर एकर्ड जानायजों लोगोसे बावहाय गासैबो मोनसे बाथ्राफ्रा दंमोन जे गासै XNDFBफ्रा जेसेबांनाखि आफादाव थानाय समावहाय मावबोनाय केसफोर नाना बाना केसफोर आरोखि ना सरकारनि जे लिस्टआवहाय थानाय केसफोर बेफोर गासैखौबो बे एकर्डजों लोगोसेनो माने गासैखौबो क्ल'ज खालामनानै होगोन होननाय बे बाथ्राफ्रा बै समावहाय बिराद भाइराल जादोंमोन आरोखि ना रायजोफोर दिनै एकर्डजों लोगोसेनो रन्जन दैमारि सारा गगोन एकर्डजों लोगोसेनो गोबांथार भुटानाव थानाय चाइनायाव थानाय नेपालाव थानाय दिल्लीयाव थानाय नाना रोखोम देशआव थानाय जे XNDFBफ्रा बे एकर्डजों लोगोसेनो गगोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन नंगौ रायजोफोर एकर्ड होननानै बुङोब्ला थारैनो बे बाथ्राया सैथो बुंनायाबो बुंखादोंमोन नाथाय बे बाथ्राखौ बुङाखै होननानै बुंनो हाया बे बाथ्रा गासैबो दा ससियेल मिडियाआव नोंथांमोनहा नागिरोब्ला मोनो बे बाथ्रा बुंनायफ्रा सोरबायदि लिडारा सोरबायदि दैदेनगिरि लिडारा बेबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन दिनै नोंथांमोनहा ससियेल मिडियाआव नागिर A to Z माने बेफोरबायदि बाथ्राखौ मोनगोन आरोखि ना ओमफ्राय दिनै बे बाथ्राखौ बुंनाया नंगौ थारैनो एकर्ड होननानै बुङोब्ला एकर्डआ ओरैनो जाया दिनै पिस एकर्ड होननानै बुंदों जे सान्थियै थानो थाखाय मोनसे जेनेबा गावनि जायगायाव सान्थियै संसार जानो थाखाय सान्थियै माने न'खराव थानो थाखाय सारा बुहुमनि रायजो राजाफोरजों सान्थियै थानो थाखाय दिनै आखायाव लानाय हाथियारखौ सरकारनो गथायबाय गथायनायजों लोगोसे दिनै बियो पिस एकर्ड जानानै थांबाय NDFBनि सायाव दिनै एकर्डजों लोगोसे गासैबो केसफ्रा गासैबो जे मावबोनाय दायफोरा साफा साफा जे मावबोनाय दायफोरा
बेफोर गासैबो गजोबनांगौमोन। दिनै जोंनि बुंनो थाङोब्ला जोंनि बिटिआर सरकारा दायो जाय सालायगासिनो दं जे बिटिआरखौ आंनिफ्राय बुंनांगौआ बिसोर बिथांमोनहा बिटिआरनि पावारखौ बाहायनो रोंदों ना रोङाखै, ना बिटिआराव जे बेफोरबायदिखौ जे एक्स एनडिएफबिफोरनि बिसयै एक्स एनडिएफबिफोरनि दफाफोरखौ एक्स एनडिएफबिखौ जे सेन्ट्रेल जेलनिफ्राय बख'नानै लाबोनो हानाय जेबो पावार पलिसिखौनो मोनाखै नामा? दा खोथाया बेनो फैदों रायजोफोर। दिनै एकर्ड होननानै बुङोब्ला थानाय गासैबो एक्स एनडिएफबिफ्रा गनांगौ। एनडिएफबिनि आफादगिरि जाय गुरुआ माने एनडिएफबि आफादखौ दाजेनदोंमोन, बे बिथाङा दिनै सेन्ट्रेल जेलनिफ्राय गनांगौ। दिनै बिथाङा एकर्ड जानानै थांबाय 5 बोसोरानो, नाथाय बिथाङा जेलावनो दिनैसिमबो भुगिनांगासिनो दङ। दिनै बेफोरनि दाया सोरनि दाय? दिनै सोरबा एक्स एनडिएफबिया सेन्ट्रेल जेलाव थानानै दिनै 18 थारिखखालि फाइनाल जे बिसिना माने जास्ट जानो थांगासिनो दं, फाइनाल रेकर्ड जे फैनो थांगासिनो दं, फासियाव थांगोन ना थैनायाव थांगोन ना सान्थियाव फैगोन ना उदां अख्राङाव फैगोन, बेनि खुनु सिमना गैया रायजोफोर। नाथाय माबा मोनसे जायोब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागोन? नोंथांमोनहा सोरखौ दाय खालामगोन? ना बै जेलाव थानाय एक्स एनडिएफबिखौनो दाय खालामगोन, ना सोरबा सरकार सालायनायखौ दाय खालामगोन? रायजोफोर नोंसोरो मोजां बिसार खालामनानै कमेन्ट खालाम बे भिडिअनि गेजेरजों। आरो फिन मोनसेबाव रायजोफोर, दिनैहाय एकर्डआ जानानै थांबाय, दिनै रन्जन दैमारि सारा दिनैसिमावबो गवाखै। बबे जायगानि एकर्ड जानाय बेलाय? दिनै जुदि गुदि बिफाङानो गैयाब्ला, बिफाङा गैयाब्ला फिथाइया बोरै थायनांगौ रायजोफोर? नोंथांमोनहा बेखौ सिन्था खालामनानै नाय। दिनै मेन जाय मानसिया माने जाय लिडारा माने एनडिएफबि आफादखौ दिनै बर' हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय, बर'नि राव हारिमु जाथिखौ कालसारखौ गावनि जातिनि मान सन्मानखौ बा मान इज्जतफोरखौ बा गावनि हारिनि सिनायथिखौ, गावनि जातिनि सिनायथिखौ, गावनि जातिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जाय लिडारा, जाय गुरुआ दिनै एनडिएफबि आफादखौ दैदेननानै दाफुंनानै दैदेनै गाव सेन्ट्रेल जेलाव सोजानानै दोननानैबो दिनै बे आफादा बायाखैमोन, एनडिएफबि आफादा। अब्लासिमावबो सेन्ट्रेल जेलाव थानानै एनडिएफबि आफादा थांनानै दंमोन। नाथाय थांनानै थासेयावबो थायै नै दाखालि 2020नि जे सनावहाय दिनै एनडिएफबिया जोङो सान्थियै थानोसै, सान्थि परिबेसखौ जोङो जोंनि जायगायाव दोननोसै, सारा बुहुमनि रायजो राजाफोरनि गोसोआव बिखायाव जोङो सान्थिनि दैखौ बोहैहोनोसै। दिनै सोरबा बर' बिमानि मेगनाव जोङो दुखुनि मोदै गहोलिया, सोरबा बर' बिफानि मेगनाव जोङो सैनांनाय दुखुनि सैनाय मोदैफोरखौ जों गहोलिया, सोरबा जोङो बर' हिन्जावफोरखौ, बर' सिख्लाफोरखौ, जोंनि बर' आइजोफोरखौ जोङो जिनाहारि खालामहोलिया, सोरबा जोङो बिदा फंबायखौ जों एनडिएफबिनि नामावहाय जोङो गावथारहोलिया होननानै दिनै सान्थिनि खालामनोसै होननानै सरकारजों सावरायनानै एकर्ड खालामबाय। दिनै बेफोर गासैबो एग्रिमेन्ट जाजोबनानै, गासैबो बुस्थुआ जुदि एग्रिमेन्ट जाजोबनानै एकर्ड जाखांनानैबो जुदि जेलाव थानाय एक्स एनडिएफबिफ्रा गवाब्ला, जेलाव थानाय जाय एनडिएफबिखौ दाजेनदों रन्जन दैमारि सार बिसोरनो गवाबा, अब्ला बे एकर्डआ नोंथांमोननि थाखाय दाम गोसा ना दाम गैया? रायजोफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालाम। नोंथांमोननि थाखाय बे एकर्डआ भेलु दंना गैया? नोंथांमोनहा कमेन्ट खालाम। आङो बुङो रायजोफोर, आंनिफ्राय थारैनो नंगौ बे एकर्डआ गोबां माने भेलु दंमोन, गोबां दाम दंमोन। बे एकर्डजों लोगोसे माने गोबांहाय जेसेबांखिनि जों बर' हारिया मोनदों, थगायजादोंब्लाबो बुरखायजादोंब्लाबो जाबाय उनना उननि सिगांना सिगांनिसैमोन आरो। खिन्थु बे एकर्डजों लोगोसे गोबां माने बर' जाथिया डेभेलप जानो हानायनि दाम दंमोन, भेलु दंमोन, बेसेन गोसा बुस्थु दंमोन। नाथाय दिनैहाय बे दाम गोसा भेलु गोनां बुस्थुफोरखौ, पावारफोरखौ जोंनि लिडारफोरा बाहायनो रोङाखै, बाहायनो हायाखै। दिनैहाय जाय दैदेनगिरि बिथांमोन, दिनै सरकारखौ जाय सालायगासिनो दं बिथांमोनहाथ' माबा गावसिनि सियार सेलायनाय, फैसा सेलायनायावसो गोबां माने गावसोरो बेस्थ'। दिनै समाज फोसाबनाय, सारा बुहुमनि रायजो राजाफोरनि थाखाय गावसोरो अबे सियारखौ मोन्दों, बेसेबां थाखा मोन्दों, बेसेबां मान सन्मान मोन्दों, बेसेबां सारा बुहुमाव सिनायजादों, खिन्थु बे बुस्थुखौ बिसोरो देहान खालामाखै रायजोफोर। नाथाय एक्स एनडिएफबिनि थाखायनो दिनै प्रमद सारमोन बायदियाबो दिनै चिफ जानो मोन्दों बिटिसिनि।
BTCनि चिफ जानो मोन्दों दिनै एक्स NDBनि थाखायनो दिनै फेरेंगा सारमोन बायदिया दिनै हाग्रानि बेंगिरि मिनिस्टार जानो मोन्दों दिनै गोबां लिडारफ्रा एक्स NDBनि थाखायनो दिनै बे गासैबो जे मोननाय पावार बे बुस्थुखौ मोन्दों रायजोफोर नाथाय दिनै गावसोरो पावारखौ सिफियाव लायै लानानैल' बायहेरायाव बाहायनो रोङाबा बायहेरायाव जुदि गुबुन माबा मोनसे रुल्सफोरखौ बिसोरो फदबनो हायाब्ला गुबुन मोनसे बाथ्राफोरजों बिसोरो दम होनो हायाब्ला BTCआव मोननाय पावारखौलाय मारैथो बाहायनो हानो बिसोरलाय रायजोफोर दिनै नोंथांमोनहा नाय जोंनि क'क्राझार बायदियाव सिगांनि समाव नोंथांमोनहा बुजियो नोंथांमोनहा नुबोखानाय नोंथांमोनहा मोनथिखानायमोन मा रोखोममोन क'क्राझार बायदि जायगायाव जेलानाखि NDFBआ थांनानै दंमोन अब्ला बै समावहाय क'क्राझार बायदियाव माबायदि बर'खौ मान होयोमोन गिनायजों बेसेबां गियोमोन बर' होनबाथाय माबा मोनसे लाइनाव थाब्लाबो बिसोरो हगारनानै होनानै बर'खौ सिगां दोनोमोन दिनैनि दिनाव सोरबा हारसा जातिखौ सोरबा एदावनानै ला रायजोफोर नोंथांमोनहा एदावनानै ला सोरबा क'क्राझार बायदि जायगायाव नोंथाङा जुदि हारसाखौ एदावनानै ला दानो जमा जागोन नों जुदि बर' होनबायब्ला नों बाव मानबो गैया सनमानबो गैया नोंनि पावाराबो सोलिनाय नङा रायजोफोर नाथाय बेफोरो माहायनिफ्राय मबेनिफ्राय मानिफ्राय फैखो दिनै जोंहा गुबुननि आथिं सिङाव जों थायाखैबो जोंहा थानो थाखाय मोनसे फिसा काउन्सिलब्लाबो जोंनाव दङ नाथाय दिनैहाय बे 8 तारिखआव जानो गोनां जे रिपर्ट जे 8 जननि सायाव माबा मोनसे बिसारा फैगोन हयथ' रायजोफोर थैनायनिसिमबो थांनो हागौ बे 8 जननि गेजेरनिफ्राय सोरबाया उदां अख्राङाव फैनोबो हागौ सोरबाया गोजोन थासारियाव फैनोबो हागौ आरो सोरबाया आलाय जानायावबो थांनो हागौ नाथाय बेफोरनि दायनिगिरिखौ नोंथांमोनहा सोरनाव खोख्लैगोन बेखौ भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालाम रायजोफोर दिनै सोरनि थाखाय बेफोर अबस्थाया फैखो एकर्डआ जालांबाय एकर्ड जासेयावबो दिनै बेफोर अबस्थाया मानो फैनांगौमोन दिनै गुबुनाबो गोबांथार माने एकर्ड जादों बेफोरबायदि रेकर्डआ गैया दिनै गोबां बुजिनो गोरों लिडारफ्रा बुङो सारा दुनियाव बयबो जाथिया माबा मोनसे एकर्ड खालामदों नाथाय बिसोरनि दायफ्रा बिसोरनि केसफ्रा दिनै रेस्टारियाव गैया खोमोरजोबजाबाय नाथाय जोंनि बर' जाथिनि एकर्डआ मा एकर्ड बेलाय दिनै गोबां मानसिया बुङो नाथाय आंनिब्ला रायजोफोर बे एकर्डआव गोबां दाम दं गोबां भेलु दं गोबां मान सन्मान दं गोबां सिनायजानाय दं नाथाय बे बुस्थुखौ बाहायनो रोङैयासो जों बर' जाथिनि बुहुल होननानै आं सानो रायजोफोर नोंथांमोनहाबो नायदो प्रमदआ बेसेबां दायथ' लायो प्रमद सारा जोंनि बिटिआरआव बै 8 जननि बिसय सारा NDFBनि बिसय दिनै बेसेबां दायथ' लायो प्रमद सारमोनहा सोरबाया दिनै थैनाया बेसेबांबा हनै मुंख्लंनि फैसा एक्स ग्रेसिया बेफोरखौ नेनानै बुरिलांबाय न'खरफ्रा बायफ्लेलांबाय बेखौ नेनानैनो नेयैनो दिनैसिमावबो मेगननि मोदैयानो गगाया बेस्रा गावनि फिसाया थैलांबाय थैनायनि बेसेनाव जेबो मोना मान मर्यादा मोना 4 लाख फैसाखौथ' बिसोरनो होदो बेस्रा बियो बिसि फिसाखौ लानानै संसार जागोन सोरबाया एक्स NDBआव थांनानै फैबाय हाजोआव ट्रेनिं लानानै सोरबाया गावख्लायजाबाय सोरबाया दुखु खस्थ' सैनानै खाफाल दङब्ला न'आव सफैबाय न'आव सफैनानै बियो दिनैहाय हनै फाथो खामला मावनानै न'खर सालायनो गोनां जायो माइ खामला हानानै न'खर सालायनो गोनां जायो ना सारनानै बियो न'खर सालायनो गोनां जायो मा बेफोरखौ नोंसोरो नायनो मेगन दंना गैया बर' लिडारफ्रालाय बेनि मोननांगौ बेसेनखौथ' होदो खमसे खम बियो बेजोंनो सन्तुष्ट जानाय बायदि गोसोआव दुखु थायै बायदि सारा लिडारफोरखौ बियो बाख्नायनो हानाय बायदि माबायदि लिडार नोंसोरलाय माबायदि लिडार नोंसोरो बिदिखौ जुदि मेगन नुवाब्ला बिदिखौ जुदि नुसेयावबो नोङो गावनि आथिंजों जोथ्रोदोब्ला बे खामला मावग्रा मानसिनि थाखायनोथ' नोङो नोंनि भटखौ मोन्दों नोंनि पावारखौ नोङो मोन्दों बे BTCखौ बे काउन्सिलखौ सालायनो थाखाय नोंसोरो पावारखौ मोन्दों मिथिबाय खिन्थु रायजोफोर मोनसेल' खोथा आङो बुङो 8 जननि गेजेराव जुदि सोरबाया थैनायसिम साजा थाङोब्ला नोंथांमोनहाबो सिन्था खालाम खुनु देशआव नागिरब्लाबो मोननाय नङा एकर्ड जानानै 5 बोसोर 6 बोसोर बारलांनानैब्लाबो बेनि केसा क्रस जायै बियो फासि होजानाय रायजोफोर भिडिअखौ माबायदि मोन्दों नोंसोरो मोजां मोन्दोंबा मोनसे लाइक खालामदो आरो मोजां मोनाखैब्लाथ' बे नोंसिनि बाथ्रासै